खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रनय दैमारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिश्वजित दैमारिखौ आसाम विधान सभानि बुंथिगिरि थिसनबाय बर' थुनलाइ आफादा बिश्वजित दैमारिनो गाहाम हामलायथि बावहरदों आसाम विधान सभायाव गिबि खेब ट्राइबेल बुंथिगिरि थिसननायनि थाखाय हाग्रामा महिलारिया हेमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावदों बर' रायग्रा जुथुमा बिश्वजित दैमारिनिसिम हामलायनाय बावहरदों आसामाव इन्टार डिस्ट्रिक्ट हान्थिनाया दिनैनिफ्राय बन्द जाबाय आसाम सरकारा ब्लेक फांगासनि एसअपि फोसावबाय रितुल सयकियाखौ उदां खालामबाय 15थि विधान सभानि सेथि जथुमाव अखिल गगैया गुबुन एमएलएफोरजों लोगोसे समायखिरा लाबाय विधान सभायाव हेंथा दलनि दैदेनगिरि मासियाव फिन देबब्रत सयकिया भारतआव T20 वर्ल्ड कप खुंनो लानाया गोरलै नङा बुंदों माइकेल हसी प्रडिउसार बनी कापुरा टाक-टेप बारहुंखानि थाखाय कौटि कौटि रांनि खहा जादों राथायनि उनाव दायो गुबुन मोनसे गिदिर बाजेटनि फिल्म भूत पुलिसखौ OTT प्लेटफर्माव रिलिज जागोननि खौरां मोनदों दानिया दङ आबुं रादाब बर' हारिनि थाखाय मोनसे देरगाथाव बाथ्रा राज्यसभानि बारग' एमपि आरो पानेरि बियाबनि एमएलए बिश्वजित दैमारिखौ आसाम विधान सभानि 21थि बुंथिगिरि महरै थिसनबाय मख'नो गोनांदि आसाम जारिमिनाव बिश्वजित दैमारिया आसाम विधान सभायाव बर' हारिनिफ्राय गिबिसिन बुंथिगिरि महरै सायख'जानाय राजखान्थिगिरि बिश्वजित दैमारिखौ आसाम विधान सभानि बुंथिगिरि महरै सायख'नायाव बर' हारिनि गेजेराव रंजाखांनाय सोमजिदों राज्यसभानि बारग' एमपि बिश्वजित दैमारि बिथाङा आसाम विधान सभानि 21थि बुंथिगिरि मासिनि थाखाय नमिनेशन गथायबाय होननानैबो गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव पस्ट खालामदों आरो बिजेपिनि दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावदों आसाम रायजोआरि बिजेपिनि जथुमनायाव बिश्वजित दैमारिखौ विधान सभानि बुंथिगिरि महरै सायख'नाय जायो ओरैहाय बकाजाननि एमएलए डक्टर नमल ममिनखौ आसाम विधान सभानि लेङाइ बुंथिगिरि महरै सायख'यो बेखौबो मख'नो नांगोन दि बे खेबनि आसाम विधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि आरो लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिन बिथांमोना सानैबो ट्राइबेल हारिनि पानेरि बियाबनि एमएलए आरो राज्यसभानि बारग' एमपि बिश्वजित दैमारिया आसाम विधान सभानि बुंथिगिरि जानो हानायखौ साबायखर बावहरदों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि धरेन बर'आ मख'नो गोनांदि बिश्वजित दैमारिया बर'फोरनि गेजेराव गिबिसिनै आसाम विधान सभानि एसेम्ब्लियाव बुंथिगिरि जानो हाबाय पानेरि बियाबनिफ्राय देरहालांनानै आसाम विधान सभानि बुंथिगिरि मासिखौ आवग्रिनो हानाया थारैनो गोग्गाथाव आरो बाख्नायथाव होननानै धरेन बर'आ बुंदों मख'नो नांगोन दि बिश्वजित दैमारिया 2001 मायथाइयाव तामुलपुर विधान सभा बियाबनिफ्राय देरहानानै गिबियै एमएलए जानो हादोंमोन बेनि उनाव बिथाङा लान्थ्रियै खनब्रै राज्यसभानि एमपि महरै सायख'जायो बिश्वजित दैमारिनि आसाम विधान सभायाव बुंथिगिरि जाहैनो हानायखौ दुलाराय बर' रायजो राजाफोरानो गोजोननाय मोननायखौ फोरमायदों लोगोसेनो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि धरेन बर' बिथाङाबो हामलायथि आरो गोजोननायखौ फोरमायथि हरदों 15थि आसाम विधान सभायाव बुंथिगिरि आरो लोगो बुंथिगिरि महरै गिबि खेबनि थाखाय सानै गोजो ट्राइबेल सुबुंनो मासि होनायनि थाखाय बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ साबायखर होनानै गावनि गोजोननायखौ फोरमायदों गावनि फेसबुक टाइमलाइनआव लिरनानै महिलारिया बुंदों दि पानेरि समष्टिनि एमएलए बिश्वजित दैमारिखौ बुंथिगिरि आरो बकाजान समष्टिनि एमएलए नमल ममिनखौ लोगो बुंथिगिरि महरै गिबि खेबनि थाखाय सायख'नाया जोबोर गोजोनथाव आरो गोग्गाथाव मानोना बेनि सिगां आसाम विधान सभायाव दिनैसिम रावबो ट्राइबेल बुंथिगिरि महरै सायख'जाफेराखैमोन आथिखालाव सानैबो बुंथिगिरिमोनहा आसामनि ट्राइबेल सुबुं आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि महरै सायख'जानाय आगु राज्यसभानि एमपि मुस्रि बिश्वजित दैमारिनिसिम बर' रायग्रा जुथुमनिफ्राय गोरबोनि हामलायनाय बावहरदों बाक्सा जिल्लानि सवाकपुर गामियाव 1971 मायथाइनि 4 फेब्रुवारियाव जोनोम मोननाय बिथां दैमारिया तामुलपुर विधान सभा समष्टिनिफ्राय एमएलए 2001-2006 आरो बेनि उनाव राज्यसभानि खनथाम सोद्रोमा महरै 2008-2021 सायख'जानानै बर' हारि आरो हादरनि थाखाय गोबां बाख्नायथाव खामानि मावफुङो बेफोरनि अनगायैबो बिथां दैमारिया 2006-2008 सेजननि थाखाय आसाम एपेक्स वेफार्स एन्ड आर्टिसान क'अपारेटिभनि चेयारमेन बिबानखौ जोबोद राफोदै मावफुंदोंमोन
बिश्वजित दैमारिया फरायसा समाव बर' फरायसा आफादनि गोजौ बिबानफोर आजावनानै बर' हारिनि आलादा रायजो दाबिनायाव गोख्रों बिबान लादोंमोन। थारैनो दैमारिया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि महरै गोख्रोङै गावनि बिबानखौ मावफुंनो हागोन होननानै मिजिंथिदों आरो बिथांनिफ्राय रायजो आरो हादरनि थाखाय गोबां मावफुंनाय मोननायनि अनगायैबो बर' हारिनि थाखाय थामथि सुक्ति मावफुंनायाव गोबां बिहोमा मोनगोन होननानै मिजिंथिदों। अबंलारिया बिथां दैमारिनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि हाबाखौ आबुङै मावफुंलांनो हाथों होननानै आफादनि आफादगिरि राजेन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारिया फोरमायहरदों। दिनैनिफ्राय आसामाव इन्टार डिस्ट्रिक्ट हान्थिनाय एबा मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव दावबायनाया बन्द जाबाय। दिनैनिफ्राय 15 साननि थाखाय एबा फैगौ 5 जुन खालारसिम बे बिथोना सोलिबाय थागोन। मख'नो गोनांदि आथिखाल कर'ना भाइरासनि थासारिखौ नोजोर होना इन्टार डिस्ट्रिक्ट हान्थिनायखौ दिनैनिफ्राय बन्द खालामनो थाखाय रायजो सोरखारा थांनाय 17 मे खालारखालिनो बिथोन जारि खालामदोंमोन। सिगाङावनो फोसावखानाय सोरखारनि बे बिथोना दिनै फुंनि 5 रिंगानिफ्राय गोहोम गोग्लैबाय। कार्फिउ गैयै समावबो मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव रावबो हान्थिनो हानाय नङा। नाथाय बे होबथानायनिफ्राय रेहाय मोनगोन गासैबो सोरखारि आरो बेसरकारि इमारजेन्सि सिबिथायजों लोब्बा थानाय सुबुं आरो गारि मटरा। बबेखानि गोर्बोआव थानाय आइजो आरो बेरामिफोरनि हान्थिनायावबो बे होबथानाया जेबो गोहोम गोग्लैनाय नङा। रेल स्टेशन आरो उदां गाथोनाव थांलाय फैलाय खालामग्रा सुबुं आरो गारिफोराबो बेनिफ्राय रेहाय मोनगोन, नाथाय गनायजाथावना फोरमानलाइ आरो टिकेट दिन्थिनो हानांगोन। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव गाग्लोबनाय आरो अलख' थासारिनि गेजेरावनो आसामाव ब्लेक फांगासनि उदखार। आसामजों लोगोसे माखासे रायजोआव ब्लेक फांगासखौ एपिडेमिक फोसावनाय जाबाय। मख'नो गोनांदि आसामाव ब्लेक फांगासनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउबो गोमाबाय। बेखौ नोजोर होनानै आसाम सोरखारनि सावस्रि बिफाना ब्लेक फांगासनि SOP फोसावदों आरो सांग्रांथि होदों। डायेबेटिस आरो किडनिनि बेरामि, किडनि प्लेन्टेशन खालामनाय बेरामिफोरखौ स्टेरइड बाहायाजासे ब्लाड सुगार होबथानो, थि समावनो थि बिबांनि स्टेरइड बाहायनो, एन्टिबाय'टिक आरो एन्टिफांगेल बाहायनायाव सांग्रां जानो आरो अक्सिजेन थेरापिनि समाव गोग्गो दै बाहायनो थाखाय बिथोन होदों। बेबादिनो हम आइसोलेसनआव थानाय सुबुंफोरनि थाखाय खुगायाव आरो खावलायाव सायोब्ला, गन्थंनिफ्राय थै गयोब्ला, मेगन गोजा जायोब्ला, नुनाय गोहोआ खमायलाङोब्ला गोख्रैनो डक्टरनि बोसोन लानो बिथोन होदों। ओरैहाय सरासनस्रा रायजो राजाफोरखौबो हाद्रि बिरफुंनाय जायगायाव थांब्ला मास्क गाननो, जायखिजाया हानि खामानि मावनाय समाव जुथा, लंपेन्ट, आखाइ गोलाव गस्ला आरो हेन्ड ग्ल'भ गाननो बिथोन होदों। मख'नो गोनांदि ब्लेक फांगासजों गाग्लोबजानाय बेरामिनो लेबसमेल एम्फटेरिजिन बि बिजि थुनो थाखायबो सावस्रि बिफाननिफ्राय बिथोन होनाय जादों। माखासे साननि उनाव ONGC मावफारिया रितुल शइकियाखौ उदां खालामबाय। आलफा उदांआ दिनै फुङाव रितुल शइकियाखौ उदां खालामबाय। रितुल शइकियाखौ म्यानमार, नागालेन्ड, सिमनानि मन जिल्लायाव उदां खालामदों होननानै खौरां मोननो हादों। मख'नो गोनांदि आलफा उदांआ लांखारनाय ONGCनि मावफारिया रितुल शइकियाखौ थाबैनो उदां खालामगोन आरो सानब्रैनि गेजेरावनो रितुलआ गावनि जोनोम गामि आरो न'आव सफैगोन होननानै बिस्तिबारखालि बेलासियाव फोसावदोंमोन आलफा उदांनि गाहाय दैदेनगिरि परेश बरुवाया। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रितुल शइकियाखौ थाबैनो उदां खालामनो थाखाय आलफा उदां आरो परेश बरुवाखौ खावलायनायनि उनावनो रितुल शइकियाखौ उदां खालामसिगोन होनना फोसावदोंमोन। गिबि मन्थ्रिनि खावलायनायखौ मान होनानै रितुल शइकियाखौ उदां खालामनो सिगांदों होननानै बुंदोंमोन परेश बरुवाया। मख'नो गोनांदि थांनाय 21 एप्रिल खालारखालिनो रितुल शइकियाजों लोगोसे ONGCनि गुबुन सानै मावफारिया मोहिनी मोहन गगৈ आरो अलकेश शइकियामोनखौ सन्देह गोनां आलफा उदांनि थिउरियाफोर लांखारदोंमोन। नाथाय उननि समाव रैखाथि बिफाननि अपारेसनाव रितुल शइकियानि अनगायै गुबुन सानैखौ बोखांनो हानाय जादोंमोन। आसामनि 15थि बिधान सभानि सेथि जथुमाव बाहागो लानानै शिबसागर समितिनिफ्राय MLA महरै देरहासार जाबोनाय कृषक मुक्ति संग्राम समितिनि दैदेनगिरि अखिल गगैआ गुबुन MLAफोरजों लोगोसे समायखिरा लाबाय। मख'नो गोनांदि आथिखालाव अखिल गगैआ दासिमबो जोबथेसालिनि साजा लानांगासिनो दं आरो दासान्दि गुवाहाटी मेडिकेल कलेजाव देहानि फाहामथाय लानांगासिनो दंमोन। शुक्रबारखालि GMCH निफ्रायनो थोंजोङै आसाम बिधान सभायाव फैनाय समाव गंसे सिटी बासजों अखिल गगैखौ लाबोनाय जादोंमोन। नोजोर होनो गोनांदि दिसपुराव सिटी बासनिफ्राय ओंखारखांनानैबो अखिल गगैखौ सासे MLA महरै सनमान होनाय जायाखै, मानोना बिखौ सासे जोबोर गेदेर आरो गिथावना सासे दायनिगिरि महरैसो आखु बाहायनानै कर'नानि बोथोरावबो सुबुं जानथायखौ मानियाजासेनो हमख्रब नारा नाथा आवग्रिनानै बिधान सभानि नब्लाङाव लांनाय जादोंमोन।
बेफोर नुथाया खौरांगिरिनि केमेरानिफ्राय दोरोदनो हायाखै। आथिखालाव बे जाथायखौ आसामनि गोबां सानसुमैफोरा सोंखारिदों, मानोना अखिल गगैया आथिखालाव सासे एमएलएबो। सानसेबो केम्पेइन खालामाजासेनो अखिल गगैया गासै 57,219 भट मोननानै बिजेपिनि बिजाथि सुरभि राजख'वाखौ 11,875 भटजों फेजेननो हादोंमोन। विधान सभायाव हेंथा दलनि दैदेनगिरि जानानै थाबाय थागोन देबब्रत शइकिया। कंग्रेस दैदेनगिरि देबब्रत शइकियानो आसाम विधान सभायाव फिन हेंथा दलनि दैदेनगिरि बिबान होबाय। सिगांनि सोरखाराव एबा सर्बानन्द सनोवाल सोरखारनि समावबो देबब्रत शइकियाया हेंथा दलनि दैदेनगिरि बिबान रुजुनदोंमोन। आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिया विधान सभानि बुंथिगिरिनो गांसे लाइजामनि गेजेरजों देबब्रत शइकियाखौ हेंथा दलनि दैदेनगिरि एबा कंग्रेस लेजिस्लेचर पार्टीनि दैदेनगिरि थिसननायनि बागै फोरमायदों। बेजों लोगोसेनो कंग्रेसआ रकिबुल हुसैनखौ हेंथा दलनि लेङाइ दैदेनगिरि थिसनदों। बेबादिनो कंग्रेस पार्टीया वेज आली चौधुरीखौ कंग्रेस लेजिस्लेचर पार्टीनि चीफ व्हिप, कामाख्या दे पुरकायस्थखौ डिपुटी चीफ व्हिप, रुजुति खुर्मीखौ सेक्रेटारि, सुशांत बरग'हाइखौ बुंथिगिरि आरो रघुवीरुद्दीन आहमेदखौ ट्रेजारार महरै थिसनदों। अस्ट्रेलियानि आगु क्रिकेटार माइकेल हसिया सानोदि बे बोसोराव भारतआव T20 वर्ल्ड कप खुंनो लानाया गोरलै नङा होननानै। अस्ट्रेलियानि आगु क्रिकेटार माइकेल हसिया सानोदि बे बोसोराव भारतआव T20 वर्ल्ड कप खुंनो लानाया गोरलै नङा होननानै। बिथाङा बुंदों दि COVID-19 नि थासारिखौ नायनानै बे बोसोराव भारतआव T20 वर्ल्ड कपखौ खुंनो हानाय नङा। T20 वर्ल्ड कपआ 2021 मायथाइनि अक्ट'बर-नबेम्बर दानाव जानो गोनां। मुंख'नो गोनांदि माइकेल हसिया IPL 2021 नि थाखाय भारतआवनो चेन्नाई सुपार किंग्सनि कचनि बिबानाव दंमोन। बिथाङा मे दाननि गिबि सप्तायाव IPL पस्टपन जानायनि उनाव बे सप्तानि जागायनायावनो गावनि हादर अस्ट्रेलियासिम सौहैबाय। माइकेल हसिखौ जेब्ला बे बोसोराव भारतआव T20 वर्ल्ड कप खुंफुंनायनि सायाव सोंलु खालामनायाव बुंदों दि बे बोसोराव भारतनि बिब्दि थासारियाव T20 वर्ल्ड कप खुंनो हाथाव नङा होननानै। जों IPL नि मोन 8 हानजाफोरखौ नाय। बिथांनि साननाय बायदिब्ला वर्ल्ड कपआव IPL नि बायदिनो टीम एबा बेनिबो गोबां टीम जानो हागौ आरो गुबुन गुबुन नोगोरफोराव गेलेयोब्ला गिनांगौबो होननानै। माइकेल हसिया बुंबावदों दि जानो हागौ T20 वर्ल्ड कपखौ UAE आरो गुबुन हादोराव खुङोब्ला साबसिन जागोन। मुंख'बावनो गोनांदि माइकेल हसिया BCCIखौ थाबैनो प्लान खालामनो थाखायबो खावलायदों। दायो भारतनि क्रिकेट कन्ट्रल बर्डआ COVID-19 नि थासारिखौ नायनानै 29 मे खालार खालि मोनसे भार्चुएल मिटिं खालामगोन। बे भार्चुएल मिटिंआव गाहायै T20 वर्ल्ड कपनि बिथिङाव सावरायगोन। BCCI फोरमायदों दि ICCIआ 1 जुन खालार खालि मोनसे मेल जथुमगोन। थांनाय बावैसो सानाव हादोराव फैनाय थाक-थाक बारहुंखाया कर्नाटक, केराला, गवा, महाराष्ट्र आरो गुजरातआव गोबां बिबांनि खहा खालामलांबाय। रिपर्टआव फोरमायनाय बादिब्ला साइक्ल'न थाक-थाक बारहुंखाया कौटि रांनि दोहोनफोरखौ थेर-बेथेर खालामदों। बे बारहुंखानि जोहै खायफा फिल्म आरो टीवी सिरियाल शुटिंनि थाखाय बानायनाय जायगाफोरा थेर-बेथेर जाजोबबाय। मुंख'नो गोनांदि बेवहाय अजय देवगाननि फिल्म मैदानआबो दंफायो। बेनि थाखाय मैदान फिल्म प्रडिउसार बनी कापुरआ कौटि रांनि खहा जादों होनना बुंदों। बनी कापुरआ बेनि अनगायैबो मैदान फिल्मनि थाखाय बानायनाय सेटफोरा खननै खहा जाखांबाय, जायनि थाखाय 30 कौटिनिबो बांसिन रां खहा जादों होननानै डाइरेक्टर बनी कापुरआ फोरमायदों। 2020 मायथाइयाव गोसारनाय कर'ना महामारिया हादरजों लोगोसे फिल्म इन्डास्ट्रिनिबो कौटि रांनि खहा खालामदों। थांनाय बोसोरनिफ्रायनो खायफा फिल्मफोरखौ थियेटाराव रिलिज खालामनो हायाखै। बबेखानि थासारिखौ नायनानै खायफा मेकार्सफोरा गावबा गावनि फिल्मखौ OTT प्लेटफर्मआव रिलिज खालामखांबाय। बावैसो समाव सलमान खाननि गिदिर बाजेटजों दिहुनजानाय फिल्म राधेउर मस्ट वान्टेड 5खौबो जी फ्लेक्सआव रिलिज खालामबाय। बेनि उनाव दायो मोनसे गिदिर बाजेटनि फिल्म OTT प्लेटफर्मआव रिलिज खालामगोननि खौरांआ सिगाङाव फैदों। बलिउड हांगामानि रिपर्ट बादिब्ला सैफ आली खान, अर्जुन कापुर, जैकलिन फर्नांडिस, यामी गौतमनि फिल्म भूत पुलिसखौ थियेटाराव रिलिज खालामनायनि सोलाय OTT प्लेटफर्मआव रिलिज खालामनो हागौ। मिथिनानै मोननाय बादिब्ला फिल्मखौ थांनाय 10 सेप्तेम्बरावनो रिलिज खालामनो गोनांमोन, नाथाय कर'ना महामारिनि गिथाव थासारिखौ नोजोर होनानै दायो OTT प्लेटफर्मआव दिन्थिनो थाखाय सावरायगासिनो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।